बे मैया लोगो मोननाय सिख्लाया बेनोमोन नामाथाय? सिनायनाय मोनदों माथो। हारे, नों बेयाव सिनायदो ना? सिनायाखैबा आंखो? आं हले नोंखौ मोजाङैनो सिनायखादों। नोंदि आंखौ मैया एसेबां गेदेर खैफोदनिफ्राय बासायदों, नोंखौ बावगारनो हाबावगोन नामा? नों आंखौ नेक्स्ट टाइम बिदि बुंबाय थानाङा। आं जेब्लासिम थागोन, नोंनिनो जाना थागोन। नों मा बुंनो नागिरदों? आं बुजियाखै। जेबो बुङाखै। आं सोंदों जि नोंनि मुङा मा? आंनि मुङा मिमि। आरो नोंनालाय माथो मुं? जोबोद मोजां मुं, महरजों मुंजों गोरोबनाय। आंनि मुङा सोमखोर। नै मिमि बिमा, बहा मा खालामबाय थाखो? मा नोंजोंबाथाय दसेबो हान्थि, मोजां खामानि मावनो मोना। खिनाय हासुनायावबो नोंजों थांफानो नांगौ नामा? हा, आइ मिमि, आलाय, बहाथो थांदो दिनै फुंनिफ्रायनो? नुथाराखै। आथिं गोनां मानसि नालाय थाबायखागोन। दहाय फुङावनो लोगोनि बार्थडे जानो थांदो। बिसोरना हदाय बहा बार्थडे जाबाय थायो? न'फोराव थाब फैमा, न'फोराव थाब फैनो हो बिमा। ओरैनोबा थासारिया मोजां नङा। मा नोंहा बुंनो? खुगा गैया नामा? आं बुङा, नों बुं। आं बुंबाबो नों बुंबाबो। है हिन्जाव जेबो जाया नोंदो उल्था उल्थि। मानोना मिमिया आंनि सासेल' फिसाजो, आं बेनि साननाय बादिनो गासिबो खालामगोन। सोमखोर, ओइ सोमखोर बेंगा। ओइ, हेलौ मिस्टार, हनै नोंखौ सोरबा गाबज्रिगासिनो, उनथिंजाय नायहर। हारे, बाजै, नों बेवहाय? मा सोमखोर, आं बेयाव फैनो मोना नामा? नङा बाजै, बाथ्राया बिब्दि नङा। आरो बै सिख्लायालाय सोरथो जालायखो? नङा, नों जेबो गाज्रि दासान, जों सानैजों मैयासो लोगो मोननाय लोगोसो। सोमखोर, बेयो सोर? आरो मा बुंगासिनो? जेबो बुजियाखै आं। नङा बाजै, आं बेखौ साननैसो सिगाङाव लामायाव लोगो मोनदोंमोन। बिदिनो जों सानैजों लोगो जाबाय आरो जों सानैजों नर्मेल लोगोसो। बिब्दि जेबो गाज्रि नङा। ओं, आं बुजिखादों दे। मा, नों आंखौ आलासिनो सिनायथि होला नामा? मिमि, बेयो आंनि सासेल' बाजै आरो बेनो आंनि बिमा बायदिबो। आगै, नोंखौ लोगो मोननानै आं जोबोद गोजोनबाय। आरो नोंनि जि समायनाखा। नोंखौ लोगो मोनना आंबो जोबोद गोजोनबाय। आरो आं नोंखौ सोमखोरनि गार्लफ्रेन्ड बायदिसो मोनदोंमोन। आंबो उल्था उल्थि खोथा बुंफ्लांबाय। गाज्रि दामोन नों। आं जेबो गाज्रि मोना। आरो आं एसेबां अन्थाइ बिखाबो नङा। ओमफ्राय न'आवलाय सोर दं नोंसा? आइ, बाबा आरो आं। सेम माथो। जोंहाबो आंनि हासबेन्ड सोमखोर आरो आं। आरो जेब्ला सोमखोरा नोंखौ हाबा खालामगोन ना, अब्ला जोंहा 7 जागोन। बे सोमखोरा बाहेरायावबाथाय लाजियो, न'आव हले लाजिखाया। दे होनबालाय बाजै, आङो थांबाय थानोसै नामा? उनाव लोगो मोनफिनगोन दे। नोंखौ नोंदानो खोन्थाना होगोन आं। एसेबां समायना दाउ मैनाखौ लाखोमाना दोनदो नों। मिमिया आंखौ गाज्रिसो मोनबाय नामा? नङा, बेयो आंखौ मालाबाबो गाज्रि मोना। गोबाव जाबाय नामा नों मोनफैनाया?
बावाखै नों फैनायनि इसेल' सिगां। ओमफ्राय नों आंखौ मा बुंनो नागिरनाय आरो बेसिम मानो लिंहरदोंमोनबा? खनसेयावनो मोननै सोंथि, माबेखौ फिननाय होग्रोनो आं? नोंखौ बुंनो नागिरदों जि बाजिनि बुंनाय रावफोरखौ गाज्रिसो मोनबाय नामा नों? आरो नोंखौ बेसिम लिंहरनाया जाबाय नोंखौ लोगो मोनजेननाय समनिफ्रायनो मानोबा आंगो मोनबाय थादों। आं नोंनि बाजैखौ मानो गाज्रि मोननांगौ जाखो? आरो गाज्रि मोननायनि राव माथो बुंखो आंखो? थारैनो नों सासे बुजिनो गोरों सिख्ला। ओमफ्राय आं नोंनियाव फंसे खोथासो सोंगौमोन। मा खोथा? नोंहा सोरबा मोजां मोननाय दं नामा? नों फिननायल' हो। मोजां मोननाय दं होनबाबो आं जेबो साना। आं दिनैसिम रावजोंबो मोजां मोनलायफेराखै आरो गोसो थोनायनि खोथाबो रायलायफेराखै। आं मिथिगौ नोंदि आंखौ सिरि सिरि जोबोद मोजां मोनो। नाथाय आंदि गोरिब नोंसानि आदा बाजैया कि आंखौ एक्सेप्ट खालामगोन? थोद मिमि, नों आंनि आदा बाजैनि फारसे जेबो साननो नाङा। आंखौ मोजां मोननो थाखाय मोननैसो कन्डिसन दं। नों बेफोरखौ मानिना सोलिनांगोन। माबायदिलै? फार्स्टआवनो जों सानैनि मोजां मोननायखौ रावनोबो खोन्थानो मोननाय नङा। जों सानैल' मिथियो। सेकेन्ड, नों आंखौ लोगो बायदि साननांगोन। आरो लास्टआनो जाबाय सादा, बिरि, जौ, सिगारेट, निसा बुस्थु गासिबो बन्द' जागोनथ'? मानिनो हागोनथ'? अके मेडाम, अके। आं मानिना सोलिनो नाजागोन। आंनि आइ आफानि खोथा बाथ्राखौ आं मालाबाबो बारनो हाया आरो आंखौ गोसो थोफ्लानानै फावथिना गेलेनो मोननाय नङा। नङाब्ला आंनि जिउखौ गोथाङै मोननाय नङा। दिनै माबायदि अनदों अरायसम बिदिनो अनबाय थानांगोन। अके मेम साहाब, अके। नों मिथिया नामा? माखौ? दानि जुगाव इन्जुराबो खोमा थायो आरो बिफां लाइफाङाबो मेगन थायो। आं लाखिनो हागोन नालै नोंनि खोथाखौ। बिबारा बारोब्ला मोदोमनाया गोसारखायो आरो बे बिबारनि मोदोमनायखौ बयबो सावरायखायो। दे नों बुंबाय जेबोला मानिना सोलिनांसिगोन। गोसोखौनो बेरा दुमथेना दोननोसै आं। जानला मोनला नङा। आंबो नोंखौ गोसो थोआ नङा। नुजेननाय समनिफ्रायनो नोंखौ आंनि गोसोआव सावगारि एरनानै लाखाबाय आरो बे सावगारिखौ रावबो एरनो हाया, आंल' हायो। जुदि सोरबाया नोंनि सावगारिखौ एरख'नो नाजायोब्लालाय? आं बुंबायना बे सावगारिखौ रावबो एरनो हाया, आंल' हागोन।